Good morning, Miss. Good morning to you. गिबियाव अननानै नोंथांनि सिनायथिखौ होलाय। आंनि मुङा श्री गेन्द्रा बर', गामिया जाहैबाय बालाबारि, आफानि मुङा जाबाय बुन्दा बर', आइना जाबाय गेन्द्रि बर'। थेंक इउ। आदसा नोंथाङा बे खामानिखौ मावनो जोबोद गोसो दंथारो ना? येस मेम। आं नोंथांखौ माखासे सोंथि सोंनाय जागोन। बे सोंथिनि फिननायफोरखौ नोंथाङा फारियै फारियै होलांनो नाजाबानो जाबाय। Okay, ma'am. Okay, miss. Who is the Chief Minister of Assam? आं जेबो बुजि मोनासै मिस। अन्नानै बर' रावजों बुंब्ला मोजां जागौमोन। अन्नानै आं बर' रावजों बुंनो हानाय नङा, मानोना बे जोंनि अफिसनि माखासे नेमखान्थि आरो मोनफ्रोमबो सोंथिया इंराजियैनो जागोन। नोंथाङा जुदि एसे प्रब्लेमबा नोंथाङा अन्नानै थांनो हासिगौ। मिस, नोंथांखौ मोनसे सोंथि सोंनो हागोन ना? येस, हागोन। मिस, नोंथाङा बबेयाव जोनोम मोननाय? आं बे जोंनि बड'लेण्डआवनो जोनोम मोनदों। अब्ला नोंथाङा जोंनि बर' रावखौ मानो बाहायनो गोब्राब मोनदों? जों 2003आव BTC मोनबाय, दिनै BTR मोनबाय। BTR मोननानैबो जुदि मोनफ्रोमबो अफिस बायदिफोराव बर' राव बाहायाब्ला जोंहा BTR मोननानै इडुकेसन सेपारेट डाइरेक्टर मोननानै मा मुलाम्फा जागोन? बे जोंनि बर' रावा दानिल' नङा, गोदोनिफ्रायनो दङ आरो बे रावखौ जों बाहायाब्ला बे रावा लासैनो गोमालांनो हमगोन। आरो बेखौ गोमालांनो हमनो नागिरनायफ्रा बांसिन नोंथांमोन बायदि गियान गोनां मानसिफ्रानो माखासे अफिस बायदिफोराव बाहायनि थाखाय गोमालांनो हमगोन। आं इंराजि रावखौ बाहायनाङा एबा सोलोंनाङा बेखौ बुंनो थाङाखै, नाथाय जोंनि ओनसोलाव बांसिन मानसिफ्रानो गावनि ओनसोलारि रावजों बा बर' रावजों कम्फर्टेबल आरो बिसोरो इंराजि रावजों कम्फर्टेबल नङा। जोंनि ओनसोलनि मानसिफोरजों माबा मोनसे खामानि मावनांगौब्ला नोंथाङा बै जोंनि ओनसोलनि जिथु राव, जोंनि जा राव बेखौनो बाहायनांगोन आरो बेजोंसो कम्फर्टेबल। ओंखायनो जाय जेजों कम्फर्टेबल बे रावखौ बाहायनाया गोनांथार आरो मोनसे रावा बेबायदिसो थांनानै थागोन। आं दासो बुजिबाय नोंसोरनि कम्पानिया मानो दासिमबो डेभेलप जानो हायाखै। मानोना नोंसोर गामि गामि गोबां सेमिनार मिटिं खुंबोनायाव एसेबां स्मार्ट बायदि गावखौनो इंलिसल' लेक्सार होनानै फैयो। आरो बेबायदि इंलिस लेक्साराव गामिनि मानसिफ्रा बहा मा बुजि मोनलाबायनांगौ जाखो? गामिनि मानसिफोरा बेबायदि इंराजि रावजों कम्फर्टेबल नङा। बेनिखायनो नोंसोरनि थाखायनो डेभेलप जायाखै। जायाब्ला टिचार मोननानैबो जुदि दासिमबो अफिसफोराव बर' राव बाहायाब्ला मा मुलाम्फा दं? जोंनि ओनसोलखौ डेभेलप खालामनोब्ला गिबियाव जों जोंनि रावफोरखौ जेरावबो बाहायनांगोन, अब्लासो डेभेलप जागोन। गाज्रि दा मोनसे मिस, आंनो जब टब एख' नांलाया, मानोना नोंसोरबायदि बर' जानानै बर'खौनो जुदि बुजि मोनाब्ला बेफोरबायदि अफिसाव मावनानै मा मुलाम्फा? बेनिखायनो आंनो जब टब एख' नांला। बाय।